गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो खेबसेबाव जै हिन्द। लोगोफोर, बर'नि फाफ्लियावनो सिलाय नोलिखौ होनानै बर'खौनो गावगासिनो दङ बा बर'खौनो बुगासिनो, बर'खौनो बायदिसिना खालामलायगासिनो दं। बाथ्राया जाहैबाय कसुगाव NGO नि सायाव। माने खेबसे नङा, खेबनै नङा, खेबथाम नङा, खेब्रै नङा, माने NGO बार बार जाफ्लेबाय थादों। लोगोफोर, बैफोरबायदि बार जाफ्लेबाय थानायाव नोंसोर मालाबा बैफोरबायदि जाबाय थानाय जाथायनि सिङाव हाबनानै नायदों ना? बेनि काहानिया मा? बेनि रियेल काहानिया मा? मानो बेफोरबायदि जाबाय थादों? नोंसोर मालाबा हाबनानै नायदों ना? लोगोफोर, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों गासै आंनि लोगो नोंथांमोनजों बा आंनि इउटुब फेमिलि लोगो नोंथांमोनजों जोङो सावरायलायनि। बेयाव गाज्रि मोननांगौ जेबो गैया। लोगोफोर, आङो बाथ्राखौ बुंनांगौब्ला गोबां बाथ्रा बुंनो हायो, नाथाय आङो सानै हयै बुंजोबा। आरो जाबायदि बाथ्रा बुंखाना लायो खायफा मानसिया मिडियायाव, कुइसन खालामफिननो गोनांब्ला बिसोरो एन्सारखौनो होनो हानाय नङा। बिसोर गावनिखौ जानाय बायदि मोनो, नाथाय बेनि उनाव ओरैबायदि कुइसन ओंखारो, बिसोरो फेस टु फेस सोंनानै बिसोरनि बुंनायनि सायाव कुइसन मार्क होगोन ना, कुइसन खालामगोन ना, रावबो एन्सार होनो हानाय नङा, आं बुंखायो। लोगोफोर, दा मा जादों जोंना? NGO बार माने सान्ति बिटिआर, नंगौना नङा? सान्ति बिटिआरनि गेजेराव जों बर'जों बर', माने बर'खौजों बर' मा जादों? NGO बुलायलायनाय, गावनाय, दाख्लै सासे गावबाय, दा बुबाय, बायदिसिना जागासिनो दं। बेनि काहानिया मा मिथिबायना? दिनै नोंसोर मोनसे बुस्थुखौ साननानै नायदो ना, सान्ति बिटिआर, नंगौना नङा? सान्ति बिटिआराव नोंसोर मोनसे बुस्थुखौ साननानै नायदो ना, जायफोरा बन दानदो बे बर' फार्स्टआवनो, बेनिफ्राय जायफोरा बुग्रा बिसोरबो बर'। NGO नि गासै सिपाहि डिउटि होग्राफोरा 100आव बेसेबां पार्सेन्ट बर' नोंसोरनो बुंदो? आंथ' जेसेबां हाग्रा सेराव बेरायनो थाङो, गासैबो NGO नि जेसेबां गिदिंथिङो आं गासैखौबो बर'खौनो नुयो। 95%आनो बर' खोमा। जोंनिनो लकेल बर' गोजा। आं NGO नि जेसेबां हाग्रायाव गिदिंनाय नुयो गासैबो आं बर'खौनो नुयो। अब्ला बर'। बेनिफ्राय मोनसे बुस्थुखौ नोंसोर नाय, NGO नि अफिसारा सोरो? बेखौथ' आं मिथिला। जेसेबां NGO दङ, बे NGO नि अफिसारफोरा सोरो? नोंसोर बेखौ नायदो एबार। बेनिफ्राय मोनसे बुस्थुखौ नोंसोर गोसोखां, सान्ति मा बिटिआराव जोंनि ESP DSP सब जोंनि आखाइ सिङाव, माने पावारा पलिटिसियान लिडारफोरनि सायाव, माने बिसोरनि सायावनो। बिसोर बुंबासो मा सोरबा, माने बिसोरनि आदेश मोनबासो गुबुना खामानि मावनो हागोन, नंगौना नङा? बिसोर दा गासैबो NGO नि डिउटि होग्राफोरा सिपाहि। बेनिफ्राय आं अफिसारखौ मिथिया, अफिसारा सोर? बेनिफ्राय दिनै सिपाहिनि खामानिया मा? डिउटि होनाय। सिपाहिनि खामानिया मा? सोरबा बुनो होबासो बुनाय, नंगौना नङा? अब्ला दिनै बै अफिसारफोरा गुबुन हारिनि गोजा नामा? बेखौ नायदो। अब्ला बै अफिसारफोरा सासे सिपाहिखौ मा खालामदो? सोरबा जोंनि हाग्रायाव हाबनानै बन दानोब्ला बुनांगौ। मानो? हाग्रानि बन दानग्राया बर'आनोखा। बेनिफ्राय सिपाहि डिउटि होग्राया बर'आनोखा। मानो होनब्ला सिपाहि डिउटि होग्राया सासे अफिसारा आदेश होनाय लोगो लोगो बे बुवालासिनो मालाबाबो थानो हाया। मानो? बे सिपाहिया माइरंखौ मादो जादो? सासे सिपाहिया डिउटि होनानै, NGO डिउटि होनानै गुन्दैखौ सोरनि जादो? सरकारनि। बेनिफ्राय सासे सिपाहिखौ सोर इउज खालामो? सासे अफिसारा। अब्ला अफिसारनि आदेशखौ बे पालन खालामथारनांगोन। बेखौनो आं बुंदो, बर'नि फाफ्लियावनो सिलाय नोलिखौ होनानै बर'खौनो मा खालामदो? गावदो। माने ओरैबायदि सान्ति बिटिआराव ओरैबायदि इउज खालामदो, माने बर'खौनो, माने बर'जोंनो बर' बुहोनानै, माने बर'खौनो बर' नांलाय खमलाय खालामदो, बर'जोंनो बर' गाज्रि मोनजा होलायदो। मानो होनबा दिनै NGO नि गासै सिपाहिफोरा बर', बेनिफ्राय बुजाग्राया बर', ओमफ्राय नै जोंखौ बर'आनो उमुगनि मुंनि मोनथिबावब्लाथ' आरो सोरानि न'नि बबेनि मोनथिबावब्लाथ' आरो जोबोर गाज्रि जाबावगोन। नाथाय बर'आनो बुदों होननानै सिनायदो, नंगौना नङा? अब्ला नाय, जोंखौ सान्ति बिटिआराव बर'खौजों बर' बुदलाय होनानै माबायदि गाज्रि मोनहोलायदो नाय बेनि काहानिया। मानो होनोब्ला बे सिपाहिया नों बुवाबा खारबोखाया। नों बुनो हायाबा नों साख्रि गारनांगोन, नङाब्ला नोंखौ मा गुबुन नोंखौ ओरैबायदि खस्थ' डिउटिबो होना दोननो हायो बिसोरो। नों बेखौ माव, नोंखौ रेस्टबो होआब जानाय। नोङो बिसोरनि माबायाव अयथासाराव नोङो मा साख्रिबो गारनोबो गोनां जानो हागौ, नङाबा नों बेखौ बुनांगोन, मोननैनि मोनसे मावनांगोन। अब्ला जोंखौ सान्ति बिटिआराव माबायदि इउज खालामदो बे मोनसेखौ नोंसोर साननानै नाय। आरो दिनैनि दिनाव बेफोरबायदि नङा। दा बाथ्राया अफिसारा बेखौ बुनो होआखै। बेनिफ्राय मोनसे बुस्थुखौ नायबोदो दा। अब्ला दिनै हाग्रा बिफाननि बर' हारिनि दैदेनगिरिया सोरो?
बिथां बिआर फेरेंगा आं बिथां बिआर फेरेंगाखौ जेब्ला इलेक्सन दारायथ'वाखैमोन आङो साफागुरियाव 1 घन्टासो रायलायनो मोनदों दे आं बेजों सासे मानसि आंखौ लोगो होदोंमोन आरो बे एनडिपि ओरै फैनाय दा नै इदि थायो आं बेजों 1 घन्टासो रायलायनो मोनदों आरो बे मानसिखौ आं लोगो मोनखांबाय बिआर फेरेंगाखौ बेनि गोबां बाथ्रा मोनथिना मोनदों बेनिफ्राय आं बेनि बागै जेबो बुंला बेनिफ्राय दिनै हाग्रा बिफाननि माबाया दैदेनगिरिया बिआर फेरेंगा अब्ला दिनै बिआर फेरेंगाया फंसे बाथ्रा बुंनो हागोन ना आंनियाव पावार दङ नंगौना नङा माने एसपि डिसि गासैबो जोंनि बर' हारिनि पलिटिशियान लिडारफोरनि सिङावसो आं थासान्दियाव आंनाव इनफरमेसन होआलासिनो रावबो एनजिअ बिफाना हाग्रायाव बन दाननाय मानसिखौ बुनो हाया बा बुनो मोना आं दिनैसिम बे बाथ्राखौ बुंनाय खोनायाखै बे बाथ्राखौ आङो मिडियायाव बुंनाय खोनायोब्ला मानिगोन बिथां बिआर फेरेंगानि खुगानिफ्राय आं खोनानांगोन आं हाग्रा बिफान दैदेनगिरि थानायाव रावबो एनजिअआ आंनियाव सोङालासिनो आंनाव मोनसे कल खालामालासिनो रावबो हाग्रानि बन दानग्राखौ बुनो हाया आंनियाव सोंग्रोनांगोन होननानै बुंनो हानांगोन बे अब्लानिया मानिगोन आङो अब्लानिया मा मानिगोन आं बिथां बिआर फेरेंगानि आन्डाराव दंमारोना गैमारा बे एनजिअनि अफिसारफोरा बिथां बिआर फेरेंगाया गावनि आन्डाराव बा बिथां प्रमद बर'आ गासै बिटिआरनि माबाफोरखौ गावसोरनि आन्डाराव लानो हामारगोन ना हामाराखै बा बिथां हाग्रा बिफानाव जाबाय थादों नालाय दा बिथां फेरेंगानि सायाव थांगोन हाग्रा बिफाननि गासै माने एनजिअनि डिउटि होग्रा बा अफिसारफोरखौ बिथां बिआर फेरेंगाया गावनि सिङाव दंमारगोन ना दंमारा नंगौना नङा गावनि सिङाव दङबाथ' बेफोरबायदि बुंनो हागोन इयो आं थानायाव रावबो बुंनो हाया नाथाय आं नोंसोरखौ हमगोन नोंसोरखौ आं एरेस्ट खालामनाय जागोन बे खामानिखौ मावनो आं नोंसोर होननानै बुंनो हागोन दिनै एसेबां बुखांनायनि उनावबो मानो बुंनो हायाखै होनबा नंगौना नङा एसेबां बुग्लिबाय थादों अब्ला बिथां बिआर फेरेंगायानो बु होननानै मा हाग्रायाव बन दाननाय मानसि मोनबानो बु होननानै बिआर फेरेंगाया आदेश होदो नामा कुइसना बेफोरबायदि जागोन दिनै बिआर फेरेंगाखौ दुनिया गाज्रि मोनजोबदो दुनिया गाज्रि मोन आरो मोनबावगोन आं दिनै सावरायदोसो आं बिथां बिआर फेरेंगाखौ गाज्रि होननानै बुंनो थाखाय बा आङो बिटिआरनि दैदेनगिरिफोरखौ आं गाज्रि होननो बुंनो थाङाखै मानो होनोब्ला दिनै बिआर फेरेंगाया मानोस्रि दिनै बर'जोंनो बर' मा खालामदो बुलाय होनानै बर'जोंनो बर' बु होनानै मा खालामदो बर'जोंनो बर' सोखावजोबदो ओरैबायदि काहानि दोङो आरो आं फंसे बाथ्रा बुंगोन दिनै जोंहा मा सासे मास्टर हेड मास्टर ना मानो बुथारदो दिनै बुथारखांनायनि उनाव जों धरना होनो गोनां जादों नंगौना नङा आरे जोंनि आन्डारावनो जोंनि बिटिआरनि पलिटिशियाननि आन्डारावनो गासैबो दंजोबो जों धरना होलायनो गोनांथियानो गैला दिनैनि दिनाव माबा मोनसे जादों तुरान लगे लगे जानांगौ दिनै जों धरना होलायनो गोनां जायो नंगौना नङा उमुक सार प्रमद बर' सार उमुक आसामनि सिएम सार प्लिज बिसोरखौ हम बेफोरबायदि साजा हो होननानै जों मानो धरना होलायनो गोनां जादों जों धरना होलायनो गोनांथियानो गैया माथो नंगौना नङा जों धरना होलायनो गोनां खामानिया अट'मेटिक जानांगौ बर' हारिनि थाखाय नंगौना नङा आं बाथ्राखौ सावरायदोसो दै माने आं बेफोरबायदि सानो आरो लोगोफोर आरो फंसे खोथाबाव दिनै बर' हारिनि गेजेराव बिराद गिदिर गिदिर मिटिं जायो एबसुनि बा साहित्यनि बायदिसिना गिदिर गिदिर मिटिं जायो ओमफ्राय बैफोर मिटिङाव जोङो आलासि महरै सोरखौ लिङो गासैबो पलिटिशियान लिडारखौ जोङो मा आलासि हिसाबै बे मिटिङाव बरायो बा लिङो नंगौना नङा खोथाया सैथो ना बेयाव गाज्रि मोननांगौ जेबो गैया दे ओमफ्राय जोङो बरायो ओमफ्राय बरायनानै जोङो बा बिसोरखौ बाथ्रा बुंनो होयो बिसोर जोबोर मोजां मोजां बाथ्रा बुंलाङो आरो नोंगो जोङो बिसोरखौ बरायनांगौ माने मायबा मोनसे माने होलांगोन खोमा बेफोरबायदियावबो जों बरायनाय जायो नंगौना नङा बेनि सिटुएसननि बागै मायबा मोनसे होगोन खोमा बा जोङो पलिटिशियान लिडारफोरनियावनो फैसा थाखा खांनो गोनां जायो मिटिंनि थाखाय बिनि थाखायबो जोङो मा पलिटिशियान लिडारखौ जों बरायनो गोनां जायो अब्ला जों दिनै एसेबां मोजां पलिटिशियान लिडारखौ बरायखाङो ओमफ्राय बरायनानै बे पलिटिशियान लिडारफोरानो मोजां मोजां बाथ्रा बुङो बेनिफ्राय मायबा मोनसे बिराद गिदिर हादसा जायो नंगौना नङा बर'नि गेजेरावनो दा सोरबाया बर'खौ बुथारना होबाय सोरबाया इनकाउन्टार खालामना होबाय सोरबाया मायबा खालामना होबाय बेनिफ्राय बै बर'फोरानो मा खालामना खालामो जाय मानसिखौ जोङो चिफ गेस्ट होननानै जोङो मिटिङाव लिंनानै फज'नानै लेक्सार होदोंमोन बै मानसिनि सायावनो जोङो मा खालामनो गोनां जायो धरना होफिननो गोनां जायो सार प्लिज हमनानै उमुगाव बिदि जादोंमोन मालाय उमुगा बिदि जादों जोंनियाव बेफोरबायदि खालामदो सार प्लिज हमनानै बेखौ साजा होनांगौ ना बै मानसिखौनो जोङो धरनायाव जिरायनानै बै मानसिनिनो मुं लानानै जों बुंनो गोनां जायो आरे जोंनिनो चिफ गेस्ट इयो जोंनिनो आलासि नंगौना नङा जोंलाय बेयाव धरना होलायनानै रायजोफोरा ओंखारलायनो लागा मा गोनांथि पलिटिशियान लिडारफोरानो मिन्थिबाय बाथ्राखौ पलिटिशियान लिडारानो मालाय बेनो खोन्थागोन लगे लगे मावनांगौ बेफोरबायदिसो नंना नङा
आंनि साननाया बेफोरबायदिसो बिराद उल्टासो सानो आं मानसिया नंगौना नङा जाय मानसिखौ जों एसेबां गिदिर आलासि होननानै सानो जाय मानसिखौ जों आर'नाइजों बरायो जाय मानसिया जोंनि थाखाय बाथ्रा बुङो बेनि गेजेराव माबा मोनसे हादसा जायोब्ला लगे लगे जोङो मा बेनि सायावनो जों धरना होफिनो सार बेफोरबायदि मावना हो बेफोरबायदि हम बेफोरबायदि मावो होननानै लोगोफोर आं बुंनाया भुल जादों नामा आं बेफोरबायदि सानो आरो लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द